নমস্কাৰ বন্ধুসকল, আজি নতুন ভিডিঅ'লৈ আপোনাৰ লগত স্বাগতম জনাইছোঁ। মানে আজি বন্ধুসকল আমি মইনাপুৰ যাবলৈ ওলাইছোঁ আৰু লগতে মইনাপুৰৰ পৰা আহি কিনি দাৰাগাঁৱলৈ যাম। लोगोफोर खुलुमबाय, गिबियावनो गासैनिसिमबो जों माने दिनै मयनापुराव थांनो ओंखारदों आरो मयनापुरनिफ्राय फैनानै दारागांआव थांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। मोजां जायगा देखायनो नाजागोन आङो नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना आंजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ इन्जय खालामलांदो। चलो गाइस, भिडिअ আজি माने बहुत ইন্টারেস্টিং হ'ব। আপোনালোকে নিশ্চয় ভিডিঅ'টো চাই যোৱা। বাই বাই, লেটস গো। একবার হাই বলো, একবার হাই বলো। तो फ्रेंड्स, जोङो माने मयनापुरनि गेटखौ मोनफैबाय। इयाव दा माने फुजानि नामाव माने 20 थाखा 10 थाखा ओरै लाखिदों आरो ना। बेखौ जों होबायबो, होनानै जों दा थांनो ओंखारबाय। जों दा थाबायगासिनो दङ, मोनफैबाय आरो ना गाइस। आं दा बर्तमान माने लोगोफोरा फैसा होगासिनो दङ, ओमफ्राय आं ओरैनो ससे थाबायबाय आरो ना। बाबाय माने गारियाव गाखोआखै, एकदम माने नै दासो मोनफैदों जोङो। मोनफैदों आरो मोनथ'वाखै, दा थांगासिनो दं आरो ना। ओमफ्राय गाइस आं माने बाइकआव गाखोफिनबाय, बाइकआव गाखोनानै दा थांफिननोसै। लोगोफोर, आं नोंथांमोननो फारि-फारियै मोजां बुस्थु देखायगोन। नोंथांमोना भिडिअ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा मोनफैबाय, बे हाजोआनो जाबाय मयना फुख्रि। लोगोफोर, दा नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायगोन जे जोंनि हाजो सायावबो जे मोनसे समायना रमायना माने मन्दिर दङ लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा लोगोफोर, जों दा थांबाय थानोसै। नैबे गोजौजों गाखोलाङो जों दा। ओरैबायसा गोजौ माने दा गाखोलांनो हागोन ना हाया मिथिला आरो ना। ओरैनो फैनायावनो मेंखाबोबाय लोगोफोर। दा नै थांगासिनो दङ जों इजों। दा थांबाय थासिगोन आरो ना गाइस। लोगोफोर, थाबाय जोबोर मेंबाय आरो ना। ओ माय गॉड। स' लोगोफोर, नै गाखोनो हाला हाजोखौ। मन्दिरखौनो मोनहैथ'वाखै, जोबोर मेंबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायसा जायगा देखायगोन आं दिनै। माने एसेबां माने हाजो गोजौआवबो माने इमान समायना माने मन्दिर दङ आरो ना लोगोफोर। नोंथांमोनाबो फैनो हागोन। स' जों दा जिरायगासिनो मेंनानै। दा दसे उनाव मेंगाबा माने गाखोलांनोसै। आंजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोसे नोंथांमोननोबो आं देखायनोसै। हाला लोगोफोर, ओरैबायसा मेंबाय माने थाबाय माने बोलोआनो गैलायलांला। ओंखामबो मोनजाबोआखैबा मा जाबावगोन। आयो माय गड। लोगोफोर खारबाय, नै मोनथ'वाखै दाबो। आयो बेसेबा गोजौ दंबावो आरो लोगोफोरनि जेबोआनो जाबावाखै। थांबाय थानोसै आरो लोगोसे नोंथांमोननि सिगाङावबो देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थ' लोगोफोर, नै दासो आरोबाव माने गाखोनो थाखाय सिरि मोनबावदो। अ माय गड, मालाबाबो बेफोरबायदि जायगायाव फैफेराखैमोन। बिनो माने गिबि खेब आरो ना लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायलांबाय थानोसै। नै सिख्लाफोरा आंखौ बिराद मिनिदों आरो ना, बुङै भिडिअ बानायबाय थानायनि थाखाय। अ माय गड, नै दासो सिरिखौ मोनदो। लासै थाबायलांबाय थानोसै आङो नै। Oh my god. मेंजोबबाय गाइस। Oh my god. स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ जानानै थानाय नंला आरो नै सिरियाव मानबाय थांगासिनो। Oh my god. खस्थ' खालामनानै फैदों आरो ना गाइस। Oh my god. दा
नायजे गोजौहाय oh my god इतना सावराहाय इतना गोजौहाय oh my god गाखोनोनो हाला आयौ तो गाइस नै सिरिया दाखालिनि जुब जुब अखाजों माबादि गावस्राजोबदों नै गाइस ओमफ्राय नै बे सिरियाबो माने बायजोबदों आरोना दाखालिनि अखाजों नै नायनानैला एसेबां गाइस बायजोबदों आरोना एसे दाखालिनि अखाजों अखाया ओरैबायसा हादोंमोन जे थांनाय समाव बेनिफ्राय नै बेबो माने हाया गिसि खानानै माने गाहायजों माने गोलैलांदों आरोना गाइस बेनिफ्राय नै बायख्लाजोबनानै दङ दासिमबो माने बेखौ साफा खालामथ'नाय जायाखै आरोना नै नायबेजोंबो नै गाइस माबायदि माने अखाजों गिसि खानानै गुग्लाजोबना दङ आरोना थेवब्लाबो मानसिफोरा माने बेयाव फैनायखौ माने बन्द खालामाखै आरोना गाइस जोबोद माने फैगासिनो दङ दाबो माने बेयाव मोनसे मन्दिर दङ नोंथांमोननो दसे उनाव आं मन्दिरखौ देखायगासिनो ओरैबायसा माने समायना बे मन्दिरा तो गाइस फैयै फैयै नै मन्दिरखौ मोनफैबाय आरोना दसे उनाव नोंथांमोननि सिगाङाव मन्दिरखौ देखायनोसै माने जोबोद गोजौ गाखोबोबाय माने जोबोद मेंबायबो माने बिराद मानसि होंगो दोङो बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव मोजां देखायनो हायासै आरोना गाइस नैबेजों दङ मन्दिरा दा दसे उनाव नोंथांमोन देखायगासिनो दङ हनै नाहर oh my god जोबोद माने गोजौ गाखोफैनाय बायदि मोनबाय दा फैनायाथ' फैबायानो दा थांफिननायावसो आरोबाव जारला जागोन लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बे जायगाखौ देखायनो होननानै आं दिनै भिडिअ बानायबाय लोगोफोर हनै नाहर oh my god थांनि आं लोगोफोर बे मन्दिरनि सेराव नोंथाङा नायलांबाय था भिडिअखौ गाइस नैबे फुख्रिनि थाखायनो जोंना मैना फुख्रिखौ नायनो फैनाय जायो नै एसेबां माने हाजो गेजेरावबो माने दै दङ आरोना गाइस नाय बे दैखौ नायनो थाखायनो मैना फुख्रियाव फैनाय जायो गाइस नोंथांमोनाबो माने फैनो गोसो जायोब्ला फैनो हागोन जोंनि बेयाव माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दारागाव आरो मैना फुख्रि बे जायगानि नामा नोंथांमोना फैनो हागोन लकेसन नायनानै एसेबां माने हाजो गेजेरावबो माने दै दङ आरोना गाइस नोंथांमोना आसरित सानगोन नोंथांमोनाबो फैनो हागोन नायनो थाखाय आं एसे माने जुम खालामनानै देखायनानै नै गाइस तो गाइस नैबे मैना फुख्रि आरोना दै बेनि दैजों माने देहायाव साना लायोब्ला गोथार जायो होननानै बुङो मानसिफोरा ओमफ्राय गोबाङानो इयाव फुजा होयो आरोना गाइसमोन नोंथांमोनाबो फैनानै बेयाव फुजा फैनो हागोन माने एसेबां माने हाजो गेजेरावबो हाजो गोजौआवबो माने दै मोनगोन आरोना नै गाइस दैखौ आं माने एसेमान मोदोमाव सारनानै लाबाय माने गोबाङानो सैथोखौ फोथायनानै माने बे दैजों दुगैयो आरो दैखौ माने सान्ति खालामो आरोना बेजोंनो फैनानै आरो आथिंफोर सुयो आरोना आखाइफोर सुयो बेनिफ्राय खुगाफोरखौ सुवा आरोना बेयाव माने गोबाङानो माने गोथार हिसाबै माने बेखौ पालन खालामो आरोना बेयाव धुप सुप साथि सावनानै थाङो गोबाङानो तो गाइस नोंथांमोनाबो फैनो हागोन गोसोब्ला माने जोबोद मोजां आरोना फैनानै नोंथांमोनाबो मोजां मोनगोन आरो जायगाफोराबो जोबोद साफा आरो एसेबां माने हाजो गोजौआव माने एसेबां माने समायना मन्दिर आरो समायना माने फुख्रि जेराव हाजो गोजौआव माने दैयानो थाथावा बे जायगायावनो माने दै मोनगोन आरोना नोंथांमोनाबो अननानै फैबानो जाबाय प्लिज गाइस आं नै दा एसेमोन माने दैयाव सारनानै लाबाय तो गाइस नोंथांमोनाबो गोसोब्ला फैनो हागोन आरोना बेयावनो एसेबां माने हाजो गोजौआवबो माने दै मोनगोन आरोना नोंथांमोना गोबाङानो बेयाव फैनानै माने गावबा गावनि गोसोनि साननाय एबा आफा इसोरनियाव बोर बिनानै लाफैयो आरोना आरो गोबांनि साननायाबो जायो आरो जाफुङो होननानै गोबाङानो बुङो गोबाङानो प्रुफ होयो आरोना गाइसमोन नोंथांमोनाबो अननानै गोसो हाय नै आदामोनखौ
आदामोनखौ लोगो मोनदों बिथांमोनाबो हाय होनना बुंहरदों। तो गाइस आं दा नै हाबा इसोरनि माने बिथोरावनो हाबफैथारबाय नोंथां एसे माने खुलुमनानै थांनोसै आरो आं एसे मा खुलुमनि आरोना गाइसमोन। तो गाइस आं दा नै खुलुमखांबाय आरोना आफा इसोरनियाव एसेमान माने बोर बिबाय खुलुमखांनानै फैबाय दा आं थांनोसै आरोना गाइस खुलुमखांनानै गोबाङानो माने बेयाव फैयो नोंथांमोनाबो फैनो हागोन। नै आं दा नै बेलखौ दामनोसै थांनो आंनि गाइस दामबाय जै आफा इसोर बोराइ बाथौनि आं दा ओंखारबोबाय आरोना सिरिनिफ्राय गाइस नोंथांमोनाबो गोसोब्ला फैनो हागोन बेयाव गोबाङानो फैनानै माने आफा इसोरनाव बोर बिफैयो आरोना आरो गोबाङानो माने गावनि साननाय एबा लुबैनायफ्रा जाफुङो होननानै बुंदों गाइस। स' लोगोफोर जोबोद मोजां आरोना नोंथांमोना फैनो हागोन माने गोबाङानो फैयो आरो एसेबां माने हाजो गोजौआव माने समायना मन्दिर आरो समायना फुख्रि जेराव नुफेराखैमोन आंबो माने दिनैसो फैदों आरोना गाइस दिनैसो माने गिबि खेबनि थाखाय फैदों नोंथांमोनाबो गोसोब्ला फैनानै नायफैनो हागोन। स' गाइस जों दा खुलुमखांबायबो बेनिफ्राय खुलुमखांनानै जों दा थांनानै माने डाइरेक्ट माने दारागाव हाजोखौबो देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव दारागाव हाजोखौबो नायनानै जोङो न' फारसे थांनोसै आरोना गोबां गोजौ माने हाजोआ सिरि माने थाबायनायावनो जोबोद मेंदों आरोना गाइस। आंनि गाइस बिदिब्ला बेखिनियानो दा थांनायाव नोंथांमोननो एसेमान देखायलांनोसै आङो जायगाखौ। नोंथांमोना दिनै नुबाय जे माने एसेबां माने हाजो गोजौआवबो आरो नै बे माने गुदुं सिं माने गरं होनजागोन आरोना बेयावबो माने गोबां मानसियानो फैनानै माने खुलुमफैयो आरो बोर बिफैयो नोंथांमोनाबो फैनो हागोन गाइस। माने बेफोरबायदि माने नुफेराखैमोन आरोना लोगोफोर दिनै माने फार्स्ट टाइम फैबाय आरो फार्स्ट टाइम नुफैबाय नोंथांमोनाबो फैनानै बोर बिफै आरो खुलुमफै आरो जायगाखौ नायनानै थांफै जोबोर मोजां आरो जोबोर समायना आरो बेजों लोगोसे मन्दिरबो दङ आरो समायना फुख्रि गंसे दङ जाय जायगायाव माने दै थाथावा बे जायगायाव माने हाजो गोजौआव माने दै दोङो लोगोफोर बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव आगोलावनो देखायखाबाय नोंथांमोना फैनानै नायफैब्लानो जाबाय। नै बेयाव माने खुलुमगासिनो दङ आरो बोर बिगासिनो दङ आफा इसोरनियाव आरो गोथार गोसो लानानै आरो सैथो फोथायनानै माने गासिबो माने खुलुमफैयो आरोना लोगोफोर बेयाव नै नायनानै ला गोबाङानो माने बोर बिफैयो खुलुमफैयो। थ' गाइस नै एसेबां माने हाजो गोजौआवबो एसेबां माने समायना जायगा आरोना जिरायनो थाखाय बानायना दोननाय जादों नै गाइस सान्दुं गोसाबाबो आं एसेबां माने जिरायबाय नोंथांमोननि सायाव देखायबाय आरोना गाइस।